Halo. गासिबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बराय हरबावनाय थाबाय जों दा दिनै बिसानि प्रग्रामाव थांनो थाखाय गासिबो रेडि जागासिनो दङ थौदो सोर सोर दङ जोंनाव सोर सोर थांगोन जोङो नायलांबाय थादो मा सटियावनो देलना फैनानै हाराम खाजोबबाय बोसोरासि गैला गाजोबबाय खोमानो बेसरा मोसासोबाय दासो फैनानै रिहार्सेल खालामखांबाय बेनि उनाव नायलाय बिसोरो सानैबो मोसागोन गासिबो जों थांनो ओंखारजोबबाय प्रग्रामाव मोसाग्रा गथ'फोरा बेयाव दं नै रुमाव दं बे रुमाव थांसै ना नायथारा बेथो बेयो आंनि बियानै आंनि काजिन आदानि फिसाजो हाय दे आबैजों थादो दे आबैजों थादो दे मानसि सानसेनिफ्राय लानानै मा दासो फैनाय नोंसोरो नङा गामियाव थांदोंमोन नाना लायनो थांदोंमोन गामियाव जों दायो नै प्रग्राम जानाय जायगायाव सफैबाय दा नबजितनो सार्टिफिकेट होदों नामाथाय आं दासो सफैदोंना जोंना एक्टरा हाय बोरो आदा मैथामोनालाय माबायदि मोनखो बरमायाव फैनानै थिगानो ना खैथासोआव मोनफैगोन नोंसोरो देरथा बिथांमोना कार्बि आंलंनिफ्राय फैदों आरोना ओमफ्राय नै जोंबो दङ जोंना फट' लादों आदामोन बाजै दङ बे बोसोरनि साबसिन हामसिन बर' सावथुननि फावखुंग्रि बेखौ आं सिनाखि एथ'लालै बारा सिनायखायाखै मानसिफोरा दासो फ्रेस मेकआप खालामफैदों सयतायावनो देलना सासेया इलाय इथिंजाय इदि दोङो नै खारुवा खदाल गासैबो नै जोंना फट' सेसन फट'आनोथ' मेन ना मोनसे गोसोखांथि महरै लाखिना दोननो हायो बेखायनो गासैबो जायफोरखौ लोगो मोनबाय जायफोरजों सुबिदा मिलायबाय गासैजोंबो फट'फोर लालायबाय आरो सोर सोरखौ लोगो मोनलांबावो नायलांबाय थादो मेगन बेखेवाब्ला बेबायदिनि सेम देलायखाबायलै एसे बोरैबाद्राय जादोंलै आब'नि मोजां जायाखै जा हाखादावरा टाइमखौ नोङा आदा जगदा देलायहोबाय बेसेरा इनो इ देलाय होआखैमोन भिडिअ'आव खिन्थु बे दंफायोमोन गबाय सेलाया दायो हेबफिनसै मोसानोसैबा खाथियाव प्रग्राम जाबा खाथिनिफोरा टाइम मोनखाया बेनि थाखायनोथ' नै सालमाय बेरजोबलायबाय आब' साननानै जोंसो मिन्थिगोन आब' दाख्लै सोरांनानै आरो सोरांदों जों सानैबो न' सफैनाया खानाया गबायहाय आंना नोंनो बोर सारस्रिदों आरो दिनै आर्टिस्टनि माने गोथार गोसोजों बोरखौ सारस्रिदों आरो आंथ' इसोर नङा इसोरा जाहाथे होयो आरोखि आंनो बोर आब'नि दखनाया जोंसो नोंनि केमेरायाव दानि आखाइ हमलायना होलायगोन ना न' एसे ओरै आथिङाव र' इसोरनि पस्टखौ लागोन ना नङालै ओरै खालामलायनाया Mukudang ya kunci dulu nih, ya mau lawan kunci nih agak ini, lihat ready? Ada, lalai mau sih? Udah lalai mau sih? Hah? Mana kita lalai?
बावैसोनो जोङो इन्टारस्टेट शेड्युल प्रिमियार लिग खुंदों। नोंना बेखौनो होनो? होलाय मानसिया गोथां गोथां सानो होलाय। दिनै गोथां जादों आंबो जों दायो मोसानो थाखाय आंनि मोसाग्राफोरखौ देलायहोनो होननानै फैफिनदों आरो देलायखांनानै थांनोसै। बिजि जादों बिजि मोजांसो नुदों। दा जोङो मोसानो थाखाय रेडि। आंनि डान्सारफ्राबो रेडि जाजोब्बाय। नानि खनसे आरोबाव माखासेफ्रालाय आयौ सिंगार लाइबो आरोना बेक स्टेजआव बिराद भिर गासैबो आर्टिस्टफोरा मोसानो थाखाय ज' जादों आरो आर्टिस्टफोरजों सोरबा सोरबा फट' लानो फैदों। बिसोरो लिनानि साइड डान्सार लिना आरो सुदेम सनाजों मोसाफाग्रा बिनानावमोन। Serau Best Actress of the Year 2019 Helena Deimari. नोंथांमोननि गेजेराव हेलेना तामाम हिट तामाम समायना आंनिख्रुइ गोजौ ट्रफि सार्टिफिकेट केमेरा फट' सेसन थेंक इउ स' माच लोगोफोर जाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय। बाय बाय।